हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव गासिखौबो बरायबाय स' आरो लोगोसे गासिखौबो दिनै 15 आगस्टनि विश खालामबाय स' हेपि इन्डिपेन्डेन्स डे स' इन्डिपेन्डेन्स डेनि थाखाय जों दिनै बानलु सोमना दोनदों ओमफ्राय सासेया इले देसिगोन दायो इले देगासिनो बानलु ओमफ्राय इगुर बिदि देगासिनो ओमफ्राय बेदरखौ एवनो जासिगोन दसेबा ओमफ्राय गलायखांबाय गासैबो नायजोबबाय ओमफ्राय निहुर होबाय जादो आरो दा दसे उनाव कालारा जि बरिया जादों नोङो जोंबाय थानाय बै अखोरांनि हरसें गोजों अलंबार आंनि मेगन नोजोरनि गोथार नेरसोनथि नोंनि गोसोआव जायगा लाबाय नों आंनि गोरबोआव हाबना थाबाय नोंनि गोसोआव जायगा लाबाय नों आंनि गोरबोआव अननाय होबाय नोङो जोंबाय थानाय बै अखोरांनि हरसें गोजों अलंबार आंनि मेगन नोजोरनि गोथार नेरसोनथि फारसेथिं बेदर एवगासिनो सिमां सुजुयो नोंखौ लाना अननाय सोमजियो नोंखौ साना लोगोफोर जानोसै जोङो ओमफ्राय मारै आङो टेस्टखौ नायनोसै आरो टेस्ट खालामनानै मजा थ' लोगोफोर नायलायबाय थादो जों जाना लाग्रोनोसै ओमफ्राय लोगोफ्राबो जुदि जाबाय थादोंबा जादो आरो टाटा बाय बाय